खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय आं दिनै लेट जाबाय 7थायाव फैनो सानदोंमोन गंसे न'खराव भिजिट खालामनायनि जाहोनाव दिनै आंनि लाइभ फैनाया लेट जाबाय बिनि थाखाय आं निमाहा बिदों आं दिनैनि बे लाइभ टपिकआव नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनो लादों जाहैबाय दिनै जोंहा पाम सानडे एबा खिजुर फरब होननानै बुङो जोङो बेखौ जों दिनै सेलेब्रेट खालामबाय नङा होमबा बेनिखायनो आङो दिनै बे बिसयखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव एसे बाथ्रा बुंनो होननानै आं हास्थायदों नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे बाहागो लागोन आं आसा खालामदों आरो नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायनो लुबैदों हायोब्ला नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो नोंथांमोननि प्रफाइलाव नोंथांमोननि पेजआव नोंथांमोननि फ्रेन्ड सार्केलावहाय नोंथांमोननि न'खरावहाय बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ जेन खोनानो हायो बा बुजिनो हायो बेनि थाखाय दिनैनि बे खिजुर फोरबोआ मा बेलाय आरो जों बेखौ मानो फालिनांगौ बा मानो फालियो बिनि बिसयै जों दिनैहाय एसे सावरायगोन अब्ला जोङो सावरायनो थांनायनि सिगां बे समाव आङो मोनसे मेथाइ खोनासंनो होग्रोनो लुबैदों नोंथांमोनखौहाय बेनि उनावहाय जेब्ला मेथाइया जोबगोन बेनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा जों गुसुङै सोलोंगोन बेनि उनाव जों दिनैनि हाबाफारिखौ फोजोबगोन आं बे समाव खावलायनाय थाबाय अब्ला जों मेथाइ खोनासंग्रोनि साउन्डखौ खोनादोंना मेथाइखौ अननानै खोन्थाहरदो मोजां खोनादोंना खोनायाखै जुदि मोजां खोनायाखैब्लाबो खोन्थाहर मोजां खोनादोंब्लाबो नोंथांमोना अननानै रिप्लाइ खालामना खोन्था आं बेखौ मिजिंथिबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना खोन्थाहरगोन होननानैहाय खोनादों जानांगौना अननानै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन साग्लोबबाय खोमसि जोमैया गिथाव बाथाव महर लाबाय साग्लोबबाय खोमसि जोमैया गिथाव बाथाव महर लाबाय खारग'नो दिपि नार्जारि हाय दादा गुड इभिनिं खोनादों दादा अके थेंक इउ स' माच खोन्थानायनि थाखाय जों टिमा बसुमतारी हेपि सानडे हेपि पाम सानडे आदा अके थेंक इउ स' माच खोनादों थेंक इउ स' माच मोजां खोनादों आदा अके गोजोननाय थाबाय थेंक इउ खोन्थानायनि थाखाय अब्ला जों मेथाइखौ फोजोबग्रोनि बेनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा जों एसे सावरायगोन आसा खालामदों बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव ना प्लिज प्रे फर माय टु डटार्स अके दिजुन लिम्बो अके थेंक इउ हादराव हनै दावहाया जाबोगौ
जाथिजों जाथिबो दानज्लाय सुज्लाय 자, बरना ओके हाय दादा ओके आदा ओके हेलो थैंक यू लाइभआव बाहागो लानायनि थाखाय जाय जाय बिथांमोना बाहागो लाबाय साफ्रोमखौबो बरायबाय थैंक यू सो माच हादराव हनै दावहाया जाबोगौ जाथिजों जाथिबो दानज्लाय सुज्लाय गिथाव बाथाव महर लाबाय संसारा साग्लोबजोब्बाय जेरैबो खोमसि जोमैया गिथाव बाथाव महर लाबाय संसारा साग्लोबजोब्बाय जेरैबो खोमसि जोमैया बे समाव जायफोरा आंनि लाइभआव बाहागो लाबाय साफ्रोमखौ आं बरायबावदों जों मेथाइखौ फोजोबग्रोनि बेनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा दिनैनि पाम सानडे खिजुर फोरबोनि बिसयै जों सोलोंगोन आसा खालामदों बयबो बाहागो लागोन आरो मोजां मोनगोन होननानै थेंक इउ सो माच आदसा मैखोम हेल' आदा अके हाय मा खबर बरना हेपि पाम सानडे दादा अके हेपि पाम सानडे नोंनिसिमबो थेंक इउ सो माच मेथाइ फोजोबग्रोनि बेनि उनाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा जों सोलोंगोन दै थेंक इउ सा सानजा खोला सोनाब खारख्रावबायगोन इसोरनि बाथ्रानि आंखाल जागोन मेथाइ बिराद मोजां मेथाइ ओंथि गोनां बिराद मोजां मोनो सा सानजा खोला सोनाब Prithviraj Narjinari, happy Fam Sunday, brother. Okay, thank you so much. Dijun Limbu, so much thanks to you for this son. Okay, thank you so much. And most welcome to my life. Saugari, happy Sunday, dada. Angni थाखाय आरज खालामना होलाय सानफ्रोमबो खर'ल' सायो आंना अके जागोन आं दा जोबनाय फारसे आं आरजनि खावलायनाय हाबाफारि गुसुं लागोन नोंथांमोना बे समाव खावलायना हरनो हागोन आं दा इसोरनि गाहाम बाथ्रा माखासे बुंग्रोगोन बेनि उनावसो आङो बे आरजनि हाबाफारिखौ गुसुङै लागोन आं बे समाव खावलायखाबाय अन्नानै आरजनि खावलायनाय हाबाफारि बे थायोब्ला दा जोबनाय फारसे आं जेब्ला खावलायगोन बे समाव हरनो हागोन दे थेंक इउ सो माच मैखोम आदा आं आसाम पुलिसनि एग्जाम लिरखांबाय इसोरनि अननायजों जाहाथे पास जायो अननानै प्रे खालामना होदा अके जागोन थेंक इउ सो माच जागोन माधुरि अके गुड इभिनिं दादा दुखु मोनदों दादा गोसोआ गोदाव सोराव मोनदों साननायफ्रानो जाफुङा अके इसोरनो गथाय ना इसोरा मिथिगौ नोंनि दुखुखौ जोंनि दुखुखौ आरो बे जोंनि दुखुखौ बानस'नो थाखायनो दिनै बुहुमाव जोनोम जादों नङा होमबा आरो बे बानस'नायनि गिबि आगाना दिनैनो आरोना बे खिजुर फोरबो पाम सानडेनि दिनाव आरो जों दिनै बेखौ सोलोंनि आच्छा लिना इसवारी God bless you अनजाग्रा फंबाय थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय अब्ला जों दिनैहाय इसोरनि गाहाम बाथ्राजों सोलोंग्रोनि बिनि उनाव जों दा रायलायबाय थागोन नङा होमबा अन्नानै कमेन्ट खालामथ'वाब्लाबो जेबो नङा आं इसोरनि गाहाम बाथ्रा बुंग्रोनि नङाबा जोंहा इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनाया थालांबाय थागोन दै थेंक इउ जयश्री नार्जारी हेपि पाम सानडे गुड नाइट प्लिज प्रे फर मी आच्छा एलार्जि जादों आंहा मुलि जाबाबो हामाखै अके आरो आंनि गथ'नि थाखाय क्लास 7 आव फरायो अके इसोरा जों बिनि फरायनायाव हेफाजाब खालामो हाजबेन्ड ड्राइभार बिनि गारि सालायनायाव इसोरा सहाय खालामो अके जागोन आं अब्ला बे समाव आं आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ दोनथ'नि पाम सानडेखौ आं दिनैहाय एसे फोरमायग्रोनो लुबैदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो पाम सानडे होनोब्ला जों खिजुर फोरबो होननानै बुङो नङा होमबा जों बेखौ दिनै मानो अबजार्भ खालामो मानो फालिनांगौ आरो मानो फालियो जों जेब्ला बाइबेलनि स्ट'रियाव जों नायो नङा होमबा पाम सानडेआ जाहैबाय पाम सानडे इज द डे that Jesus rode into Jerusalem on a donkey फोरबो जिसु ख्रीष्टआ गाद'नि सायाव गाखोनानै जेरुसालेमाव बियो हाबनाय
आरो बेनो जाबाय जिसु ख्रिस्टनि थांनानै थानाय समनि जोबथा रबिबार बेनि उनाव बेयो फैगोन शुक्रबाराव बेयो हमजागोन जायखौ जों गुड फ्राइडे होननानै बुङो बेनि उनाव बेयो सिखांफिनगोन बै मानसिनि मोदोम हिसाबै बे फोरबो जिसु ख्रिस्टनि जोबथा रबिबार दिनैनि बे पाम सानडे समा आरोना बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ सोलोङोना बे पाम सानडेया जाहैबाय जों दिनै रबिबारनिफ्राय लानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि कालभारिनि क्रुसाव आलाय जानाय आरो बेजों बियो सानथामनियाव रबिबारै सिगांफिननायसिम दिनैनिफ्राय फैगोन रबिबारसिम बियो मोनसे हलि उइक गोथार सप्ता होननानै जों मिथिनाय जायोना बे दिनैहाय फोरबो जिसु ख्रिस्टनि फाइनाल उइक बिनि जागायजेननाय सान आरोना जोबनायनि सप्तानि बियो जागायजेननाय सान फोरबो जिसु ख्रिस्टनि जेरुसालेमाव आरोना दिनैहाय जों दिनै बेखौ मानो फालियो होनोब्लाथाय जों मिथिनो हायोना दिनै बे जिबना दिनै मानो थाखाय बे पाम सानडे मानि थाखाय गोनांथि मानोना बे पाम सानडेनि गेजेरजोंसो फोरबो जिसु ख्रिस्टआ इसोरनि जि इच्छा नैबे जाफुंनो थांगासिनो दं दिनै इसोरा फोरबो जिसु ख्रिस्टखौ हरनानै कालभारिनि क्रुसाव आलाय जाहोनायनि गेजेरजोंसो जोंनि पापफोरखौ बियो सुस्रांगोन आरो बे सुस्रांनाय पापनि जे लामा बे राहा नैबे दिनैनिफ्राय बे जागायजेनबाय होनना बुंदों बेनिखायनो जों दिनैहाय जों सोलोंनो हाबाय बे पाम सानडेया जाहैबाय जिसुनि संसाराव जोबथि सानडे जोबथि रबिबार मानसिनि मोदोम हिसाबै बिनि उनाव जों गुड फ्राइडे मोनगोन बिनि उनाव जों इस्टार सानडे मोनगोन आरो बै समाव ओरैबायदि जाहैबाय फोरबो जिसुखौ जेब्ला हमनाय जागोन खिजुर फोरबनि सिगाङाव बे समावहाय जिउसफोरा मा फालियोमोन पास अभार जों जेरैहाय बैसागु फालियो मोनसे प्रग्राम फालियो सेलेब्रेसन बै समावहाय जिउसफोरा रमान साम्रायजोनि सिङाव दंमोन बिसोर बेनिफ्राय उदां जानायखाय बे पास अभारखौ बिसोरो सेलेब्रेट खालामो जाहैबाय बिसोरो बिसोरनि बासायजानाय उधार जानाय बेखौ बिसोरो फालियो होनना बुंदों जिउसआ बै समाव जेरैहाय जों जानुवारि फेब्रुवारि मार्च नाथाय जिउसफोरनि साननाया जाहैबाय निसान होननानै बुङो बिसोरो बे मानखौबो गावसोरनि निसान बे मानावहाय बियो बे सेलेब्रेसनखौ फालियो आरो बे निसाना जोंनि इण्डियानि हिसाबैबा बियो इंराजि केलेन्डारावबा बे एप्रिल मासाव गोग्लैयो होनना बुंदों जोंनि केलेन्डाराव आरोना बेनिखायनो बै पास अभार समाव बेनि सिगाङाव फोरबो जिसु ख्रिस्टआ दिनै हमजादों होनना बुंदों आरो नर्मेलि जों जेब्ला जेरुसालेमनि पपुलेसनखौ नायो बै समावहाय 20,000निफ्राय 30,000नि गेजेरावल' मानसि थायोमोन थुबुर जायोमोन बे पास अभारनि समावहाय नैबे पास अभार पास्का फोरबनि समाव आरोना आरो बेवहाय 20,000 30,000नि गेजेराव मानसि थुबुर जायोमोन होनना बुंदों नर्मेलि बेवहाय नाथाय बेयाव 1.5 लाखसो सुबुंफोरा थायोमोन आरोना बेनिखायनो जों दिनै सोलिनो बाइबेलाव नाबिफोरजों लिरजानाय गासैबो जाफुंनो थाखायसो दिनै बे जाफुंदों होनना बुंदों दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट आं हमजानो होननानै बियो फैयाखै आं हमजागोन होननानै फैयाखै बाइबेलाव नाबिफोरनि गेजेरजों बे लिरजाखानाय दङ बे समाव बै समाव गराय मैदेर बेफोरखौ जों दावहायाव बाहायनायखौ जों नुनो मोन्दों राजा महाराजाफोरा नाथाय जिसुनि थाखाय इसोरा सिगांनो गाद' फिसाखौ सायख'ना दोनखाबाय होनना बुंदों बै समाव राजा महाराजाफ्रा दावहा नांनाय समाव मा बाहायोमोन गरायफोरखौ मैदेरफोरखौ बाहायोमोन नाथाय फोरबो जिसु ख्रिस्टखौ दिनै माजों दिनै दोनखारनानै लाबोदों दैखांनानै लाबोदों गाद' फिसाखौ सायख'ना दोनखानाय बाइबेलाव दिनै सायख'ना दोनखानाय जादों बेसे साननो गोनां बाथ्रा जायखौ दावहायाव बाहायनाय जाया गाद'खौ दावहायाव बाहायनाय जाया बेखौ सान्थिनि सिन हिसाबै बाहायनाय जायो मानोना बियो नम्रथा जेब्ला जों बाइबेलावहाय गोजाम रदायाव नायना गोजाम रदायनि जाकारियानि गेजेरजों दर्शन नुजानायखौ जों जेब्ला नायना बेयाव जों मोननै पार्ट नुनो मोनो जाकारियाव मोननै पार्ट जिसु जोनोमनि सिगां आरो जिसु जोनोमनि उननि जेरुसालेमाव बियो फोगोमफिननाय जेरुसालेमखौ बियो लुखांफिननाय बे बाथ्राखौ जों नुनो मोनो बेखौ फोसाबनाय बे मन्दिरखौ लुफिननाय रायतफोरखौ इसोरनि फोथायनाय आरो ख्रिस्टनि जुग बेफोर बिसया दर्शनजों नुजादों होनना बुङो जाकारिया नाबिनि गेजेरजोंहाय the John Limbo, okay, yes, I am sinner, but
I may forgiven or not if I believe in Jesus. Jai Mashi, happy Palm Sunday. Okay, happy Palm Sunday, Lakshmi Thakur. If you believe in Jesus, then your sin is forgiven. डॉक्टर दी जुन लिंबू, परमेश्वर को विश्वास करने से आपका जो sin है, पाप है, ये सब मुक्त होने के लिए तैयार है अभी। और ये प्रोसेस अभी ये आज से आने वाले संडे तक ये प्रोसेस खत्म होने वाला है। आज शुरुआत है। थैंक यू सो मच। अब्ला बे समाव जों सोलोंनि नङा होमबा? जोङो गोजाम रादाय हेपी पाम सानडे दादा। ओके रहित नाजा हेपी पाम सानडे, थैंक यू सो मच। बे समाव जों सोलोंना गोजाम रादायाव जाकारिया नाबिनि गेजेरजों जों लिरनायखौ जों नुनो मोनदों। बे फोरबो जिसु ख्रिस्टनि जोनोमनि सिगां आरो जोनोमनि उननि बाथ्राखौ जों नुनो मोनदों नामा? जाकारियानि 9 आदा 9 पदआव जों जेब्ला नायोना जों बेयाव माबायदि मोनो? जायननि बिसाजो बिमायनो रंजादो होनना बुंदों। रंजादो फोरबो जिसु ख्रिस्टनि जोनोमनि सिगांनो जेरुसालेमनि बिसाजो गोबारै रंजादो। नाय आंनि राजाया नोंनियाव फैगौ। फोरबो जिसु ख्रिस्टआ नोंनियाव फैगौ। बियो धोरोमिया आरो बासायनो हाग्रा। धोरोमिया आरो बियो बासायनो हाग्रा होननानै बुंदों। बियो गुरै जानानै गादानि सायाव गाखोदों। बियो गादा बिसानियावसो गाखोनानै फैदों होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्टनि बे जागोननि 400 बोसोरनि सिगांनो नैबेयावहाय लिरजानाय जादों बाइबेल सिरियावहाय जाकारिया नाबिनि गेजेरजोंहाय। बेनिफ्राय जों जेब्ला जि सिरियाव जों नायो जों बेयाव बेबायदि मोननो हायो। फोरबोआ होनबाय, फोरबोआ मा होनखो? आंनो इफ्राइम माने इफ्राइम माने इजराइलनि रायत आरो जेरुसालेमनि रोननि गरायफोरखौ दोनबावनाय नङा होनना बुंदों। बेयाव दावहा नांनो थाखाय लाबोनाय गरायफोरखौ आं दोनबायनाय नङा आरो रोननि जिलिदखौ दानफायगोन। दावहाया थाबावनाय नंला, नांबावनो गोनां जानाय नंला आरो राजाया गुबुन जातिफोरनि सान्थिनि खोथा होनगोन। बियो सागोरनिफ्राय आरो इफ्राइट दैमानिफ्राय पृथिबिनि सिमासिम सासन खालामगोन। फोरबो जिसु ख्रिस्टखौ नैबेयाव थांखिनाय जादों। इफ्राइम हिब्रुआव बियो फ्रुइटफुल फिथाइ थायनाय। जों जेब्ला बाइबेलावहाय जागायजेननायाव जेनेसिसआव जायो नायोना, इफ्राइम इज द सेकेन्ड सन अफ द जोसेफ। जोसेफनि नैथि फिसाज्लानि नामाबो इफ्राइम जों मोननो हादों। एन्ड वान अफ द फाउन्डार्स अफ द 12 ट्राइब्स अफ इजराइल। इजराइलनि 12टा ट्राइबफोरनि जातिफोरनि फाउन्डार दिहुनगिरि नैबे जोसेफनि नैथि फिसाला इफ्राइम नामदो। नैबेयाव मा होनदों? इफ्राइट नैबेयावहाय बियो सागोरनिफ्राय आरो इफ्राइट दैमानिफ्राय पृथिबिनि सिमासिम सासन खालामगोन होनना बुंदों। बि दिनै सासन खालामना फैदों। दिनै इफ्राइटआ इजराइलनि बबेयाव दं होनना जों जेब्ला नायोना, इफ्राइट इज लकेटेड 12 किलोमिटार्स साउथ माने खोलाहा अफ जेरुसालेम। जेरुसालेमनि खोलाहा 12 किलोमिटाराव नैबे इफ्राइट दैमाया दं होनना बुंदों। आरो बे इफ्राइट दैमानिफ्राय लानानै पृथिबिनि सिमासिम सासन खालामगोन होनना बुंदों। सोरो? नैबे गादा फिसायाव गाखोना फैनाय राजाया माने फोरबो जिसु ख्रिस्टआ। अब्ला नोंथांमोना दिनै साननानै नायदो, इफ्राइट होननाय दैमानिफ्राय बुहुमनि सिमासिम बियो सासन खालामगोन होनना बुंदों। बे गोबां जातिफोरनि गेजेराव बिसार खालामग्रा। जों जेब्ला मिकायाव जों नायोना 4:3 पदआव मिका चैप्टार 4 भार्स 3 जों जेब्ला नायो, आरो बियो गोबां जातिफोरनि गेजेराव बिसार खालामगोन आरो गोजान हादराव थानाय बोलोग्रा जातिफोरनि जेंनाखौ फोजोबगोन होनना बुंदों। बेसे मोजां, बेसे गिदिर, बेसे गिख्रंथाव बाथ्रा जों बिसार खालामगोन आरो गोजान हादराव थानाय बोलोग्रा जातिफोरनि जेंनाखौ फोजोबगोन होनना बुंदों।
जातिफोरनि गेजेराव जेंनाखौ बियो फोजोबगोन आरो बिसोरो गावसोरनि थुंग्रिफोरखौ हालनि फाल खालामगोन। थुंग्रिफोरखौ हालनि फाल खालामगोन। थुंग्रिफोरनि खामानि गैया जागोन। दावहा नांनाय बेयाव गैबावलिया होनना बुंदों। गावसोरनि जंफोरखौ खासिफोर खालामगोन होनना बुंदों। गावसोरनि जे मानसि सुग्रा जंफोर, दावहा नांग्रा जंफोर, बेखौ बियो फोजोबनानै मा खालामगोन? माइ हाग्रा खासि खालामगोन। माने मा बेनि ओंथिया? जेबो दावराव दावसि थानाय नङा, बुलाय सोलाय थानाय नङा। गावनि थाखाय गाव मावग्रा जागोन होनना बुंदों। मोनसे जाथिया गुबुन जातिनि जेंना थुंग्रि दिखांबावनाय नङा होनना बुंदों। रावबो आरो दावहा नांबावनाय नङा एबा मानसिफ्रा रोननांनो सिखांबावनाय नङा होनना बुंदों। बेसे मोजां बाथ्रा। बे फोरबो जिसु ख्रिस्टनि फैनायनि बेनि रादायनि गेजेरजों बे जाफुंदों होनना बुंदों ना। दिनैहाय पाम सानडे, कमेन्ट फरायगोन। आच्छा, रहित नार्जारी, हेपि पाम सानडे दा। अके, हेपि पाम सानडे। आच्छा, सुन्दरी, अके, हेपि सानडे आदा। अननानै आंनि फिसानि थाखाय प्रे खालामना, जाहाथे बे फिसाया उदैनिफ्रायनो गियानि इसोरखौ गिग्रा जायो। अके, डक्टर भेरि गुड ब्रादार दि जोनोम। अके, थेंक इउ स' माच हिद्द बसुमतारी, हेपि पाम सानडे। अके, थेंक टु इउ नोंनिसिमबो। आच्छा, राइट नाजिनारि, अके, आमेन आमेन। मिका बसुमतारी, हेपि पाम सानडे। अके, थेंक इउ स' माच नोंनिसिमबो हेपि पाम सानडे। अब्ला जों बे समाव इसोरनि गाहाम बाथ्राजों सोलोंग्रोना दिनैनि बे पाम सानडेआव जाय जों नायनि ना, फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बे बेथाने होननाय मोनसे नोगोराव बियो दिनैहाय थांदों, जेनेबा साननानै थाबायदों, बियो आथिंजों थाबायनानै थांदों आरोना। बे जेरिक' होननाय मोनसे नोगोरजों बियो थांदों, जेराव बियो बार्टिमास नैबेखौहाय बियो सोखादोंमोन आरोना, जब्रानिफ्राय सोखानाय नैबे जायगाथिं बियो थांदोंना। बे टाउनजों थांदों। जेरिक'आ जाहैबाय जेरुसालेमनि 17 किल'मिटार गोजानाव थानाय आरोना। जेरिक'निफ्राय बियो बेथनिया जाहैबाय जुदाय हादराव दङ। जेरिक'निफ्राय बियो बेथनियाव थांबाय। बेथनिफ्राय 15 किल'मिटार थाबायदों, जेराव बियो लाजारुसखौहाय, सानब्रै थैना थानाय लाजारुसखौ बियो फोथांदोंमोन आरोना। जों बेखौहाय दिनैहाय जों नायनि ना। मम्मी बसुमतारी, हाय आदा, हेपि सानडे। अके, हेपि सानडे, थेंक इउ स' माच। नै बेवहाय जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बियो थांदों, बे नोगोराव बियो जेरिक' नोगोरजों बियो थांदों होनना बुंदों। आरो बेथनि होननाय बियो जायगायाव बिथिं बियो थांलांदों आरो बारलांदों। बे समाव मा होनना बुंदों? जों जेब्ला माथाइनि 20 बालाबनि 29निफ्राय 34 सिरिसिम जों नायो, बेयाव जों मा मोननो हायो? गावनि सिलाफोरखौ लानानै जिसुआ जेब्ला जेरिक'निफ्राय ओंखारलाङो, जेरिक' नोगोरनिफ्राय बियो जेब्ला ओंखारलाङो, अब्ला गेदेर दाफा बिसोरजों थांफादों होनना बुंदों। गेदेर गोबां मानसिफोर बिसोरजों थांफादों। बे समाव लामा सेराव थाबाय थानाय सानै खानाया जिसुखौ फैदों होननानै खोनादों। जेब्ला बे जेरिक' नोगोरनिफ्राय ओंखारनानै थांबाय, सानै खानाया जिसु ख्रिस्ट'खौ फैदों होननानै खोनादों होनना बुंदों। आरो बिसोर खोनामारो गाबज्रिनानै बुंनो हमदों होनना बुंदों, फोरबु दाबिदनि फिसाज्ला, जोंखौ अनखांदो। बे खाना मानसिफोरा बुंदों, फोरबु दाबिदनि फिसाज्ला, जोंखौ अनखांदो होननानै बुंदों। अब्ला जिसुआ बिसोरनि गाबज्रिनाय रावखौ खोनादों आरो बियो बेबायदि बुंदों, नोंसोरनि थाखाय आङो मा मावनो गोसो जायो? फोरबो जोङो गुनु खालामजानो लुबैयो होनना बुंदों। नोंसोरो मा मावजानो गोसो जायो होननानै सोंदों। नोंसोरनि थाखाय आंखौ मा मावजानो लुबैयो होननानै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे खाना सानायखौ सोंदों। अब्ला बिसोरो बुंदों, फोरबो जोङो गुनु खालामजानो लुबैयो, जोंनि मेगनफोरखौ जों नुहोजानो लुबैयो। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे समाव मा होनदों? बिसोरनि मेगनाव दांनानैहाय मा बुंदों? मेगनाव दांनानै गुनु खालामदों आरो बिसोर सानैबो जिसुजों थांफादों होनना बुंदों। बेसे गेदेर बाथ्रा नैबे दिनैनि समावहाय इसोर जिसुनि गेजेरजों खामानि मावदों। आरो बे समावनो लाजारुसनि थैनायनि बाथ्राखौ जों मोननो हायो, नङा होमबा? मरियाम मार्थानि फंबाय लाजारुस, जेब्ला बियो थैनानै थादोंमोन। इनक्रेडिबल मिराकल, दिनै लाजारुसखौ बियो खामानि मावदों, थैनानै थाबायमोन। आसरित खामानि मावदों। सानब्रैनि थैनानै थानाय लाजारुसखौ बियो सोखादों, फोथांदों। जननि 11 बालाबनि 39 सिरियाव जों जेब्ला नायो, बेयाव जों मोननो हायो। मा बुंदों बेलाय?
मा बुंदों जेब्ला लाजारुसा थैनानै थाबायमोन जुदाय हादरनि बेथनियाव लाजारुसा जब्रा जानानै थैदोंमोन होनना बुंदों जेराव जिसुखौ साननैसो सिगाङाव अन्थाइजों खुबैथारनो थाखाय होसोदोंमोन होनना बुंदों लाजारुसनि जायगायाव जिसुखौ बिनि साननैसो सिगाङाव बिखौ अन्थाइजों खुबैथारनो होसोदोंमोन होनना बुंदों खुबैथारनो नागिरदोंमोन मानसिफ्रा लाजारुसनि थैनायखौ खबर लानो थाखाय मानसिफ्रा बिसोरनाव होंगो दोंगो थांदों सोमोनांदों होनना बुंदों आरो प्रभु जिसु ख्रिस्टनोबो बे बाथ्राखौ बियो मिथिफैदों बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ गावनि बे महिमाखौ इसोरनिफ्राय मोननाय गेदेर बोरजों बे खामानि मावदों आसरित मिराकेल खालामनायखौ जों नुनो मोनदों जननि जेब्ला जों 11 बालाबनि 45निफ्राय 45 46आव जों नायो बेयाव जों माबायदि मोननो हायो जों नायनि ना आरो बे फोरबो जिसु ख्रिस्टनि लाजारुसखौ फोथांनाया जों जननि 11 बालाबनि 39 सिरियाव जों जेब्ला नायो बेयाव जों मोननो हायोना आरो जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्टआ लाजारुसखौ बियो फोथांबाय सानब्रै थैनानै थानाय हाखर सिंनिफ्राय लाजारुसखौ गावनि खुगानि ब्रावजों बियो लिंहरबाय ओंखारबो बियो फैबाय सोमोनांथाव मानसिफ्रा नुनानै होंगो दोंगो बांसिनाव बांसिन जादों बेबायदिनो जेब्ला जिसुआ जेरुसालेम हाबनो थाबायलांबाय थायो बेथने आरो बेथफागे बे जायगानि खाथियाव थानाय अलिभ हाजो मोनहैबाय होनना बुंदों बे अलिभ हाजो मोनहैब्ला गावनि सानै सेलाफोरखौ बियो मा बुंदों जों जेब्ला लुकासनि 19 बालाबनि 30 सिरि आरो 31 सिरियाव जों नायोना आरो माथाइनि 21 बालाबनि 2 आरो 3 सिरियाव जों नायो जों जेब्ला बेयाव मा मोनो थां नोंसोर सानै गावनि सेलाफोरखौ बियो थां नोंसोर खाथियाव गामि खाथियाव हाबहैनानै नोंसोरो बेयाव हाबहैमानो मासे रावबो गाखोथारै गेम्बु गराय माने गादा फिसाखौ नोंसोरो खानानै दोननाय मोनहैगोन बिखौ खेवनानै लाबोदो होननानै फोरबो जिसु ख्रिस्टआ खामान होदों आरो जुदि बिखौ सोरबा सोङोब्ला बिखौ मानो खेवदों होननानै नोङो बुंदो बिखौ फोरबोनो नांगौ होननानै बुं जिसुआ जेरै बुंदों जेरै थिनदों बेबायदिनो बिसोरो मावदों मानोना बे नाबिफोरजों लिरजानाय बाथ्राया जाफुंनांगौखाय बेफोर जाबाय होनना बुंदों जों जेब्ला माथाइनि 21 बालाबनि 4 सिरियाव नायो जों मोननो हायो नाबिफोरजों बुंखानाय बे बाथ्राया जाफुंनांगौखाय जाबाय होनना बुंदों इजराइलफोरनि बै समावहाय इजराइलफोरनि परम्परा बिसोरनि नेमखान्थिया माबायदिमोन जों जेब्ला नायना गोदान राजा सायख'योब्ला दावहायाव देरहायोब्ला मन्थ्रिफोर फैयोब्ला न'निफ्राय मन्दिरसिम जेरुसालेमसिम बिसोरो मायाव लाङोमोन होनना गराय एबा मैदेराव थिखांनानै लाङोमोन नाथाय फोरबो जिसु ख्रिस्टनि बेलायाव बियो बेबायदि जायाखै माबायदि जादों बेलाय नाथाय बै समाव इजराइलफोरनि जेबो साननानै नायाखै होनना बुंदों गाद' फिसायाव गाखोनाय बाइबेलनि भबिष्यबाणी जाफुंनांगौखायसो फोरबो जिसु ख्रिस्टआ दिनै राजाब्लाबो बे संसारनि दावहा नांनायनि राजा नङा आत्मानि आत्मिक जिउनि दावहा नांनायनि राजा जानायखाय सान्थिनि राजा जानायखाय बे गादानि फिसायाव गाखोनानैसो जेरुसालेम मन्दिराव थांदों अके कमेन्ट फरायगोन God bless you, your family, brother. Okay, Tarzan, thank you so much. Onjima Deimari, happy Palm Sunday. Okay, same to you. Dijun, please mention in which time in the day will continue in live. Okay. Isra Bakna Jatang Nomi. Okay, thank you so much. Jesus comes to Jerusalem as King. Amen. Okay, amen. Thank you so much, Monica Deimari. Onima Najari, hi, Dada. Okay, hello. रितिना बसुमतारी अन्नानै जोंनि फेमिलिनि थाखाय आरज खालामनानै हो आदा आरो आंनि फिसानि एग्जाम जागासिनो दं आरो जों गेजेराव जेसेबांखि जानो गोनां आनजादफोरनिफ्राय रोखा मोननाय बायदि अके Dijun Limbu, please mention in which time they will continue in life. Okay. I will come 2 times live in every week, on Tuesday and Sunday. Thank you so much. अब्ला बे समाव जों सोलोंबावनि नङा होमबा दिनैहाय जों साननानै नायदो बै समाव जे बिसोरनि परम्परामोन गरायाव गाखोनानैसो मैदेराव गाखोनानै बिसोर
राजाफोरखौ बरायनाय जायोमोन नाथाय बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आ रावबो गाखोफेरि गादा फिसायाव बे गाखोनानै बेखौ बरायनाय जाबाय। अब्ला जों दिनै साननानै नाय बै समावहाय जेब्ला जों जननि 12 बालाबनि 12 आरो 13 सिरियाव जों नायो बेयाव माबायदि मोननो हायो जों नायनि दै पास्का फोरबोआव थांनाय गेदेर दाफाया नखानाय जिसुखौ जेरुसालेमाव फैगौ होननानै जेब्ला खोनायो जेरुसालेम मन्दिराव फोरबो जिसुआ फैगौ होननानै खोनानायखाय बेयाव थाग्रा मानसिफ्रा बेनि दाफाफ्रा अब्ला बिसोर खिजुर गांखंफोरखौ लानानै बिखौ बरायनानै लायनो ओंखारलांदों होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ बरायनानै लायनो ओंखारलांदों। बेनिखायनो जों दिनैहाय गिर्जायाव जोंबो दिनै दै धोनि होदों आरो हज्रि हज्रि बेबायदि होनदों। माबायदि होनदों बिसोरो हसाना जाया फोरबोनि मुङै फैदों बिखौ इसोरा बोर होथों। इजराइलनि राजाखौ इसोरा बोर होथों। इजराइलनि राजा बेखौ इसोरा बोर होथों होनना बुंदों। दिनैहाय हसाना होनना बुंदों। बिनि ओंथिया मा? What does Hosanna in the Bible means? दिनै हसानाखौ जों मानो बुंनाय जाखो? आरो डेभिडनि फिसाज्ला बेखौ मानो बुंनाय जाखो? जोङो हसानानि ओंथिया जाहैबाय आरज खालामनो बियो सेबास जोंखौ बासाय आरज खालाम जोंखौ बासाय। हसाना means praise God इसोरखौ बाखना। बाइब्लिकेल मिनिङाव जों जेब्ला हिब्रुआव जों नायो बिनि फ्रासखौ जों जेब्ला नायो बियो प्रे आरज खालामनाय एबा सेबा जोंखौ बासाय। बेनिखायनो बिसोर बेयावहाय बुंदों जाहैबाय गोरलै सोदोबावहाय बिसोर इसोरखौ बाखनायदों। दाबिदनि फिसाज्ला राजाखौ जोङो बाखनायदों होननानै बेवहाय जों मोननो हादों आरोना। आरो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे गाद' फिसाखौलाय मानो दिनै सायख'खो? मानोना नैबेयाव जों जेब्ला नायो गाद'आ ओरैबायदि मोनसे नरम नम्र दिनै बिनि आखुखौ जों बेवहाय नुनो मोनदों। सान्थिनि राजा दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेनिखायनो बेखौ दिनै सायख'नायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो नै बेवहाय बिसोरनि ट्रेडिसनेलि बिसोरनि परम्पराखौ जों जेब्ला नायो ट्रेडिसनेलि एन्टारिं द सिटि अन ए डंकी सिम्बलाइज ए रेबेल इन पिस। गाद' फिसायाव थांनायखाय बिसोरनि नोगोराव सान्थिया फैबाय होननानै बे सिम्बलाइज खालामनाय जादों फोरमायनाय जादों। rather than a war waging king arriving on a horse। दिनै बिसोरनि गेजेराव राजा महाराजा दावहा नांग्रा सान्थ्रिफोरा गरायजों फैयोमोन होनना बेनि सोलायै दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि गेजेराव दावहा नांनायनि सोलाय सान्थिनि सिम्बल बिसोरनि गेजेराव बि दिन्थिफैबाय होनना बुंदों। बेनिदिक मुसाहारि आमेन। अके आमेन। निका दैमारि प्लिज प्रे फर माय मादार फर लेग पेन। अके थेंक इउ सो माच। दाहाय आंनो आर'जगिरि खावलायनायखौ हरफिननो हागोन बे समाव खावलायबाय। आंहा समा थाब थाब बारगासिनो आङो सेस्था खालामनि आंहा एसे गोलाव दंबावोमोन अब्लाबो आं सर्टकाट बुंनानै फोजोबनो सेस्था खालामबाय। अब्ला जों दिनैहाय बेखौ नायनि ना दिनै बे दंकिया नैबे गादा फिसाया जोंनो मा सिम्बल खालामो मा फोरमायो मा ओंथि बिजिरनानै होयो ना जों जेब्ला बाइबेलाव जों नायोना बे गाद'आ जाहैबाय बाइब्लिकेलाव जों जेब्ला नायो बेयो मा सिम्बल दिन्थियो सार्भिस बे खामानि मावग्रा बे दिन्थियो साफारिं सैसोनो हाग्रा पिस एन्ड हिउमिलिटि होनना बुंदों बे गोजोननाय थायो सान्थि थायो होनना बुंदों बे खामानि मावो बै समावहाय बायदिसिना रोगानाय मुवा बेसाद रोगानो मानो बे गादाखौ बाहायनाय जायोमोन आरो बेयो सैसोनानै थानो हाग्रामोन आरो बेयो सान्थि थायोमोन गुबुन बायदि नङामोन होनना बुंदों बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि नैबे आखुखौ जों नुनो मोनदों बे गुबुननि थाखाय सार्भिं खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनो बेनि थाखाय खस्थ'आव सैनांनायखौ जों नुनो मोनदों आरो बेयो सान्थिखौ जोंनो होनायखौ जों नुनो मोनदों अब्ला नैबेनि गेजेरजों जों नुनो मोनो नङा होमबा जों दिनै साननानै फोरबो जिसु ख्रिस्ट'आबो जुदि गराय आरो मैदेराव गाखोयोब्ला मा जागौमोन मानोना बै समाव परम्पराया बिसोरनि नेमखान्थिया मैदेर आरो गरायावसो गाखोनानै फैयोमोन नाथाय गराय आरो मैदेरखौ मायाव बाहायोमोन होनना बुंदों दावहा नांग्रा गराय आरो मैदेरखौ राजा मन्त्रि दावहा एबा देरहानाय खामानि मावब्ला बेयावसो बाहायोमोन
बेयाव बाहायनायखौ जों नुनो मोनदों नाथाय गाद'खौहाय जों मायाव बाहायदों जिउनि राजा बासायग्रा मन्त्रि सान्थिनि राजा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय बेखौ बाहायनाय जादों होनना बुंदों दिनैहाय जों जेब्ला बाइबेल सिरि जेसे से बालाबनि 3 सिरियाव जों नायोना जों बेयाव बेबायदि मोनो मोसौआ गावनि बिगोमाखौ सिनायो दिनै मोसौआ गावनि बिगोमाफोरखौ सिनायो आरो गादाया गावनि गिरिनि मान नावद्राखौ मिथिगौ होनना बुङो गावनि गिरि गावनि बिगोमानि नावद्राखौ बि मिथिगौ आन्थाय इजराइला सिनाया आरो आंनि रायतफ्रा भाबिनानैबो नाया होननानै नैबे बाइबेल सिरियाव जों मोनदों दिनै गाद'आ दिनै गावनि बिगोमानि गिरिनि नावद्राखौ सिनायो होनना बुङो जों दिनै इसोरनि फल'वार्स जाबायब्ला जोंनि बिगोमानि बोसोनफोरखौ जों दिनै सिनायोना सिनाया बिगोमानि बुंनाय बाथ्राफोरखौ जों दिनै मिथिया इसोरनि गियानखौ जों मोननो हादों बाइबेलाव जों इसोरनि मोजां मोजां बाथ्राफोरखौ जों मोननो हादों नाथाय जों दिनै लानो हादोंना हायाखै जों बेखौ साननानै नाय मानोना बाइबेलावहाय जोंखौ लिरखानाय जादों जेसायानि 9 आयदा 6 पदआवहाय जों जेब्ला नायोना मानोना जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय होनना बुंदों लिरखाना दोनदों आसरित सासे बिसा हौवाखौ जोंनो लागै होनाय जाबाय सोरखौ होखो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ आरो हादां गोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन होनना बुंदों बे हादरनि बिबाना बिनि सायाव थागोन होनना बुंदों बेसे मोजां बिनि नामा आसरित मन्त्रि बोलोग्रा इसोर अनजिमा गैयै बिफा सान्थिनि राजा दोनजागोन होनना बुंदों दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ नैबे गुन थानायखायसो बेखौ गादानि फिसायाव दैखांनानै लाबोनाय जादों जों साननानै नाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि सिगाङाव लिरजानाय बे बाथ्राया जाफुंनांगौखाय बे जाफुंबाय नामा दिनै गराय आरो मैदेरखौ दावहा नांग्रा मन्त्रि राजाफोरनि थाखाय देरहायोब्ला बिसोरखौ बाहायोमोन नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि सायावहाय हादां गोरानि बिबाना गासै बुहुमनि माहारिनि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन बिनि नामा आसरित मन्त्रि बोलोग्रा इसोर अनजिमा गैयै बिफा सान्थिनि राजा दोनजागोन नामा दिनै सान्थिनि राजाया फैनायखाय दिनै बे गादा फिसायाव गाधाया जाहैबाय सान्थिनि प्रतीक होननानै जों दिन्थिनायखौ जों मोनदों नङा होमबा गादाया जाहैबाय सान्थि सैसोग्रा आरो बियो खामानि मावग्रा सार्भिस होग्रा होनना जों मोननो हायो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आव बे गुनखौ जों मोननो हायोना दिनै माथाइनि 27 बालाबनि 12 सिरियाव जों जेब्ला नायोना इसोरनि बे बुंनाया शास्त्रआव लिरनाय दं आंनि मन्दिरा आर'ज खालामग्रा न' मुंख'जागोन नाथाय नोंसोरो बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामबाय होनना बुंदों जै मासि दादा अके जै मासि स्टेला नार्जारि थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय नैबे बाथ्राखौ दिनै जों मानो बुंदों जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेरुसालेम मन्दिराव हाबबाय बेवहाय गोबां गुलाय गुजाय बियो नुहैदों आरो बियो दुखु मोनदों होनना बुंदों आंनि मन्दिरा आर'ज खालामग्रा न' मुंख'जागोन दिनै बे मन्दिरा इसोरनि आर'ज खालामग्रा न'सो मुंख'नो गोनांमोन नाथाय बेयाव माखासे बायनाय फाननाय गाज्रि रोखोम बियो नुनो मोनदों नाथाय नोंसोरो बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामबाय नामा जों दिनै बेखौ जेरुसालेम मन्दिरखौ जों बाद हो जोंनि गोसोखौ जों दिनै सोंनानै नाय आंनि गोसोखौ दिनै इसोरा आर'ज खालामग्रा मन्दिर होननानै बियो जोंखौ सायख'बाय आंनि आत्मायाव बियो हाबनानै थानो लुबैयो दिनै नोंथांनि आत्मायाव बियो हाबनानै थानो लुबैयो आरो नोंथांनि बे आत्मायाव बियो हाबनानै थानो लुबैया नोंनि बे आत्माखौ नोंनि बे जिउखौ जुदि नोङो दाखुफोरनि दन्दर खालामबायब्ला दाखुफोरनि दन्दर माने मा दाखुफोरा दिनै गाज्रि खामानि मावो बे गाज्रिनि दन्दर नोंनि गोसोखौ खालामनानै लाबायब्ला इसोरा दिनै नोंखौ दुखु मोनगोन नाथाय नोंसोरो बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामनो नाङा नामा दिनै गाज्रि खामानिखौ जोंनि गोसोआव जों जायगा होनो नाङा गाज्रि साननायखौ जोंनि गोसोआव जों जायगा होनो नाङा अब्ला इसोरा रंजागोन बेसे दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो जोंनि गोसोआ जोंनि जिबना इसोरनि मन्दिर होननानै बे दिनैहाय साननानै लादों जोंखौ सायख'दों बेनिखायनो जों जेब्ला बाइबेलाव जों जेब्ला नुयोना फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गोबां खानाफोरखौ बेयाव फाहामदों गोबां लेंग्राफोरखौ बियो थाबाय होदों मेगन नुयि जब्राफोरखौ बियो सोखादों आसरित खामानि मावदों बेनिखायनो बाइबेल सिरियाव मोनसे फरायबावनो लुबैदों जेब्ला जों 2 करिन्थिनि 3 बालाबनि 16 आरो 17 नायोना जों बेयाव बेबायदि मोननो हायो
नोंसोरो गावसोरनोदि इसोरनि न' नोंसोरो गावसोरनोदि इसोरनि न' जोंखौ दिनै इसोरनि न' होननानै बुंदों आरो इसोरनि जिउआदि नोंसोरनियाव दङ नोंसोरो थारैनो मिथियाना बेनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बिखौ संहार खालामगोन मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरो बे न'आ नङा जोङो दिनै इसोरनि न' होननानै बुङो आरो बेखौ जों जुदि गोथार खालामनानै गोथार लाखिनानै दोनाब्ला इसोरा जोंखौ संहार खालामगोन होनना बुंदों अब्ला जों दिनैहाय साननानै नायदो जिसु जोनोमनि सिगांनिफ्रायनो जिसुनि संसाराव थानाय समाव मानसि महरै सैनांगौ आरो मावगोनखौ नाबिफोरनि गेजेरजों बुंखानाय जादोंमोन होनना बुंदोंना आरो बियो दा मोनफानिफ्राय मोनफा जाफुंगासिनो दंसै दाबो जाफुंगासिनो दङ आरो जाफुंलांबाय थागोन बेनिखायनो जोबनायनि मुगाया दिनै खाथि जाबाय दिनैनि बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै संसाराव जोंनि पापनि थाखाय फैनाय जे बिनि खामानि बेयो जागायजेनबाय होनना बुंदों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ दिनै हमनाय जासिगोन दिनै जोबथि रबिबार बियो गावनि संसाराव मोदोम हिसाबै थांनानै थानायाव बे रबिबारखौ मोनबाय आरो जेरुसालेम मन्दिराव बियो हाबस्राबाय बे बाराव बिखौ हमनाय जासिगोन खालबारनि क्रुसाव आलायनाय जासिगोन बेनिफ्राय अब्ला जों साननानै नायदो जोंनि बासायजानायनि जागायजेननाया दिनैनिफ्राय हाबजेनबाय होनना बुंदों इसोरा दिनै इसोरनि इच्छा गैयाब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ हमनो हानायबो नङामोन मानोना लिरनाय बाथ्राया जाफुंनांगौखायसो बे दिनै जाबाय होनना बुंदोंना अब्ला आङो दंबावब्लाबो आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबबाय इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अब्ला बे समाव आं गुसुङै आर'जनि खावलायनाय हाबाफारि लानि आंनिसिम मोननै मोनथामसो आर'जनि खावलायनाय दंफैयो बिनि उनाव आं फोजोबगोन बिनानाव लिजा बियो हरदों आदा आर'जनि खावलायनाय जोंहानि न'खरनि थाखाय आर'जआव थादो जोंहा साथामल' मामा आं दादा अके आदाया गोबां गाज्रि सिमां नुबाय थायो सैताना बिखौ लांनो फैबाय थायो गाज्रि सिमां नुयो आरो असान्ति खालामो न'खराव लोंनाय जानाय बारा जाहाथे आदाया थाबैनो मोजां जायो जनि बर' अके आर'जआव थागोन आदा अके थेंक इउ स' माच बे समाव जों आर'ज खालामनि आङो गुसुं निहा आमेन अके थेंक इउ स' माच आं थाब फोजोबगोन दै आं खेबसेनो आर'ज खालामगोन दा आंनियाव नैबे फैनायखौ आं आर'ज खालामगोननि हालेलुया गोथां उनखौ सिराफानो आफाखौ दाना बे समाव हामबाय होनदों जे बिनानाव लिजा बियो गावनि न'खरनि थाखाय आर'ज गथायदों फोरबाफा आरो बिनि न'खरनि जि जनि बे दिनै संसारनि गाज्रि हुदाफोराव बियो गफबनानै दं बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों फोरबाफा आरो बिनि जिउआव जे सैताननि आनजाद सफैदों फोरबाफा गाज्रि सिमां नुनाय गासैखौबो नों गोजान खालामदों फोरबा बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजोंनो बिखौ बेंनानै लादो आरो दैदेनदो नोंनि गोथार जिउजों बिखौहाय दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइखौ बिनि आखाइयाव हमनानै नों बिखौ दैदेनदो फोरबाफा न'खराव अनलायनानै थानो हानाय बिथांमोननि न'खराव नों गोजोननाय आरो सान्थि आरो रंजानायखौ लाबोदो फोरबाफा हामबायनि बे समावहाय जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय आरो बिनि आत्मायाव नों खोथा बुंदों नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदों फोरबाफा हामबायनो जों बे गुसुं आर'ज सासल बासार ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुंनि बे आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच लिना इसवारि अनजाग्रा फंबाय दिनै आरोबाव आं आंनि फिसाज्ला आरो फिसाजोनि थाखाय आर'ज खालामनानै होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय फिसाज्लानि नामा देतसुं बिए बेंगालुरुआव MBA लास्ट सेमिस्टार अके बे लास्ट सेमिस्टार आरो फिसाजोआ सुस्मिता अके आदसा जागोन दे आं खेबसेनो आं आर'ज खालामसिगोन दे अननानै गाज्रि मोननाङा आं नामखौ मख'वाब्लाबो आं फरायखाबाय नालाय मोजां रिजाल्टखौ मोननो हानाय बायदि आर'ज खालामदो प्लिज अके थेंक इउ स' माच लिना इसवारि थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय दिपि दादा आंनि गेस लिभार प्रब्लेमनि थाखायबो बिनानै हो अननानै आरो जेन आं इसोरनि अननायजों आं थाबैनो बिमा जानो हानायनि अके होबावदो दादा आंहा फोथायनाय दङ आंनि बिनायखौ सानसे जाफुंगोन अके होननानै जिपुरा आरो न'खरनि थाखायबो
बिफादो अके आंनिसिम आर'जनि खावलायनाय दंबावो रुना अके सार बे समाव आर'ज खालामनाय जोंहा आब' सासे होदों लिना इसवारिया देतसुं आरो सुस्मिता बे समाव आर'ज खालामनि हालेलुया गोथां अनखौ सिराफा नों आफाखौ दानो बे समाव हामबाय होनदों फोरबाफा दानो बे समाव आब' लिना बे दिनै आर'ज गथायदों गावनि फिसाला देतसुं बिथांनि थाखाय जों नोंनियावनो गथायदों आरो जि बिनि फिसाजोफोर बापा जि फरायगासिनो दं नों आफाया बिथिखौ बिसोरनि फरायनाय जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो बिसोरनि आत्मायाव नों खोथा बुंदो आरो बिसोरखौ दैदेनदोफोर बापा जेब्लाबो नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ जोङो दैदेनदो नोंनि आत्माजों बिसोरनि जिबनफोरखौ नोङो दैदेनदोफोर बापा आरो जि फरायगोन बेखौ गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिखौ होदोफोर बापा जेब्लाबो गावनि बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानानै नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो आरो बिसोरनि जिउनि जि थांनानै थानायनि थाखाय मोनसे राहा लामा बे साक्सेस जागोन बिसोरनि साननायफोरा जाफुंगोन गासिबो नोंनि इच्छा बायदि जाथों जों गथायदों फोरबोफोर बिसोरनि थांनानै थानायनि देहा बोथोर सम गासैखौबो जों नोंनि आथिंआव गथायदों बिसोरखौ नोङो मोजाङै दैदेनदो मोजां फरायनो हायो मोजां रिजाल्ट खालामनो हागोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय खामानि मावनो हागोन जों फोथायदों हामबायनो जों बे गुसुं आर'ज सास्राबासो ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै आमेन गोजोनथों थेंक इउ जि फरायनो थाखाय आर'ज खालामनि हालेलुया गोथां मुंखौ सिराफानो आबाखौ दान बे समाव हामबाय होनबावदों जि बिनानाव जि परा बे दिनै देहानि सैनांनायजों भुगिनांनाय दं फोरबाफो उदैनि जि बेरामाव बे भुगिनांनानै थाया मानो फोरबाफो बेनि आत्मायाव नों खोथा बुंदों नोंनि गोथार जिउजों बेनि जिबन बेनि देहायाव नों स्पर्श खालामदों फोरबाफो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगआव नोङो टाच खालामदों फोरबाफो दानो बेनि देहानि गासै सैनांनायखौ फोरबो ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदों फोरबाफा बेनि जिउआव नों गोजोननाय होदो फोरबाफा आरो बे दिनैहाय बिमा जानो थाखाय थामथिम जादों फोरबाफा गोसोआव गाबखांदों फोरबाफा बेनिखायनो बिनि देहायाव नांगौ जानाय बिमा जानो थाखाय जि नांगौ गासैखौबो नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदों आरो सुफुंदों फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोराव नोङो स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि नांगौ जानायफोराव नोङो टाच खालामदों आरो बेनि होफुंदों फोरबाफा थाबैनो बियो बिमा जानो हागोन नोंखौ सायख' होनो हागोन जों फोथायदों फोरबाफा बेनि गासै बेमार सानाय सुनाय सैनांनाय फोरबाफा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदों फोरबाफा हामबायनो बे समावहाय जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्राबासो ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै आमेन गोजोनथों थेंक इउ बे समाव मोनसे आर'ज खावलायनाय दंबावो सारनि फंबाया जेरबानि खामिहारायाव ब्लक जानानै हस्पिटालावसो एडमिट जानानै दङ गाबोन अपारेशन खालामगोन मोनायाव माबायदि जागोन मिन्थिया जोंहानि मेडाम सारा फंबायनिसिम आर'ज खावलायदों फंबाया दाहाय आर'जआव लाफादो मेडामा दा दसे मोजां जाथ'ना दङ वकारजों थाबायो अके फंबायनियाव फोथायनाय लाखिदों बिथाङा मोनहा नामा जगेश अरोरा बेरामिया गोजोननाय थाबाय फंबायनिसिम थैंक यू ओके अभी मैं प्रार्थना करने के लिए जा रहा हूँ योगेश अरोरा के लिए जो इसका जो बैकबोन है उसका जो लॉग हो रहा है इसके लिए प्रार्थना करना चाह रहा हूँ अभी मैं योगेश अरोरानि थाखाय आर'ज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अंखौ सिराफा दानो बे समाव नोंखौ हामबायनो फोरबाफा दानो बे समाव जाय बेक्तिया दिनै आर'ज गथायदों जगेश अरोरा बेनि दिनै खामि हारानि जि हाराया लक जानानै दं आरो बे अपारेशन खालामगोन गासैखौबो नोङो दैदेननो फोरबाफा बे दिनै नोंनि अननायखौ मोनाखैब्लाबो नोंनि अननाय आशीर्बादखौ बियो मिथिनो हागोन फोरबाफा नोंनि बोरखौ बियो मोननो हागोन जों फोथायदों बिनि आत्मायाव नों खोथा बुंदों फोरबाफा नोंनि अननायखौ बियो बुजिनो हायो नोंनि जिउनि बासायजानायखौ बियो मोननो हागोन साननैनि उनाव फोरबाफा साननैसोनि उनाव बियो बुजिनो हागोन मोनदांनो हागोन नोंनियाव बासायजानाय दं नोंनियाव गोजोननाय दं आरो नोंनियाव सान्थि दं फोरबाफा जों बिसासखौ गथायदों फोरबाफा जाय डक्टरा बेखौ अपारेशन खालाम बिथांनि जिबनावबो थानानै गेदेर खामानि मावदों फोरबाफा थाबैनो बियो साक्सेस जानो हागोन उनावहाय बियो नोंखौ सायख' होनो हागोन फोरबाफा बे दिनै नोंखौ मिथियाब्लाबो नोंनि अननायखौ मोनाब्लाबो
बियो बुजिनो हानाय बिनि गोसो होदो बिनि आत्मायाव नों खोथा बुंदो नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनफोरखौ नों स्पर्श खालामदो बाबा हामबायनाय जों बे गुसुं आरो सास्ल बासाया खृष्टफोर जिसुनि मुङै आमेन गोजोनथों थेंक इउ आदा आंना बिखा दुब दुब मोनबाय थादों दासान्दि आंखौ आरज लाफा अके बिरफुं कसारि बिनि थाखाय आरज खालामनि बिनि उनाव आं खेबसेनो आरज खालामसिगोन बेखौ खालामगोरनि बिखायाव दांनो आं खावलायबाय फंबायखौ बिरफुं अननानै बिखायाव दांनो ओरै मेगन मिसिब बिरफुंनि थाखाय आरज खालामनि हालेलुया गोथां आरो गोथां खुस्राफा दानि बे समाव नोंखौ हामबायनाय जे फंबाय जे बिरफुं फोरबाफा बिदिनि देहानि सैनांनाय दं बिखाया दुब दुब मोनबाय थादों फोरबाफा नों आफाया मिथिगौ बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोङो होफ्लायदो फोरबाफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबाफा बिनि देहानि सैनांनायखौ नोङो बोखारदो नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिउआव नों गेदेर खामानि मावदो फोरबाफा आरो बे समाव गथायजों जाय फंबाया दिनै गावनि बिखायाव गावनि आखाइखौ दांनानै लाबाय फोरबाफा नोंनि गोथार आत्माखौ नों स्पर्श खालामदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि बिखायाव नोङो टाच खालामदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों नों बेखौ सुफुंदो स्पर्श खालामदो हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय आरो बेनि जिबनाव नों गेदेर खामानि मावबाय फोरबाफा बेनि गासै सैनांनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबाफा बेनि आत्मायाव नों गोजोननाय होदो बेनि देहा हिसाबै नोङो बेनो सोखा जानायखौ होदो फोरबाफा बेनि जिउआव नों गेदेर खामानि मावनो थांगासिनो बेनि फोथायनाय बे दिनै बेखौ सोखाबाय जों फोथायदों उननि समाव बियो नोंखौ सायख' होनो हागोन फोरबा बेनि आत्मायाव बेनि देहायाव बेनि जिबनाव थानानै नों बेखौ जेब्लायबो दैदेनदो आरो गोजोननायखौ होनानै बेखौ नों बेंनानै लादो हामबाय नों बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासाया खृष्टफोर जिसुनि मुङै आमेन गोजोनथों थेंक इउ दिपि नार्जारि जोबनो गैयै हामबायसै दादा बिना होनायनि थाखाय इसोरा नोंजों अरायबो हेफाजाब होदों अके आमेन थेंक इउ समाव अब्ला आङो जोबनायनि आरज खालामनोसै नोंथांमोननि थाखाय जाय जाया गोबां खस्थ' सैनांनानै दं जेराव सानाय सुनाय दं नोंथांमोना बेयाव गाव गावनि आखाइखौ दांनानै लागोन आं आरज खालामगोन बेनि उनाव जों फोजोबगोन दे थेंक इउ थेंक इउ फंबाय आरज खालामनायनि थाखाय अके लिना इसर थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आरज खालामनि जोबथि आरज जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथाव गुजराफानो आफाखौ दान बे समाव हामबायनो बावदों बाफा दिनैनि बे गेदेर सान जे नोंनि बुहुमाव फैबाय सुबुं माहारिनि पापखौ बानस'नो थाखाय फोरबाफा बि दिनैहाय दिनैनि दिननिफ्राय बे जाफुंनो थांगासिनो दं फोरबाफा नोङो मानसिखौ अननायखाय दिनै नोङो फोरबो जिसु ख्रिस्टखौ नोङो संसाराव हरबाय आरो सुबुं माहारिनि थाखाय खालबारिनि क्रुसाव आलाय जाहोनो थाखाय नों थामथिम खालामबाय फोरबाफा दिनै जोंनि मावनाय पापफोरजों नोंखौ जों गुलि गुलि खालबारिनि क्रुसाव जोङो बुलि होयो फोरबाफा जोंनि मावनाय गोरोन्थिफोरखौ लानानै जों नोंखौ गोबां दुखु होयो आफा बेनिखायनो जोंनि आत्माफोरखौ नोङो नाजावदो सुफुंदो फोरबाफा दानो बे समाव गथायदो जायफोर बेक्तिफोरा दिनैहाय बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि जिबनाव नोंनि गेदेर खामानिखौ मावनो नोंनि आशीर्बादखौ नों होफ्लायदो फोरबाफा जाय जेरैबायदि साननानै दिनैहाय मेगन मिसिबबाय आरज खालामनो बिथांमोननि आत्मायाव नोङो खोथा बुंनो स्पर्श खालामनो गोथार जिउनि लोगो लानायखौ बिसोरनो थानो होदो फोरबाफा बिसोरनि थांनानै थानायनि जि राहा लामा जायफोरनिखि जिउआव आन्दायना दं बिसोरनो नों मेगन खेवनानै होदो फोरबाफा दानो बे समाव गथायबावदों जायफोर बेक्तिफोरा दिनै गाव गावनि देहा सैनांनायनि थाखाय गाव गावनि आथिंफोरखौ आखाइफोरखौ गावनि आखाइजों दांनानै लाबाय बिथांमोननि जिबनाव नों गेदेर खामानि मावदो बिसोरनि दांनाय आखाइयाव नोंनि आत्माजों नों बेखौ स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि आखाइफोराव नों दांनानै नों बेखौ बिलिरदो आरो बे सोखा जानायखौ होदो फोरबाफा बिसेसखि बे समाव गथायबावदों जायफ्रानोखि गाव गावनि गथ'फोरनि फरायनायनि जुनैहाय आरज गथायबाय फोरबाफा साफ्रोमनिबो नामखौ नों आफाया मिथिगौ जायफ्रानो मेसेज खालामबाय कमेन्ट खालामबाय साफ्रोमनिबो नामफोरखौ नों आफाया मिथिगौ बिसोरखौ नाजावदो आरो बिसोरनि जेरैबायदि बिदों गासैखौबो नों फिननायखौ होदो हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय फोरबाफा हालेलुया गोथां खुस्राबा दानो बे समाव गथाय जोंनि आत्मा जोंनि जिबन जोंनि थांनानै थानाय सम गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायनो सास्ल बासायग्रा ख्रिस्ट'फोरबो जिसुनि मुङै आमेन गोजोनथों थेंक इउ अके थेंक इउ स' माच अब्ला दिनैनि आंनि लाइभ हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय हामबायनाय थाबाय आंजों जागायनायनिफ्राय जोबजासे नोंथांमोना बाहागो लाबाय उननि समाव बेबायदि